बायदि बायदि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमहरनाय थाहरबाय। दिनै बायदि बायदि चेनेलाव आंनि गोसोनिफ्राय फंनैसो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट बक्सआव भिडिअआ बोरै जादों कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो जे उननि भिडिअआ नोंथांनियाव गिबिसिनै नुजाहैयो। थौदो बिदिब्ला जों जागायजेनो। जेरैहाय नोंथांनि बैसोआ देरलाङो बेबायदिनो नोंथांनि दुखुआबो बारायबाय थायो एबा देरलाङो। बाथ्राया बे नङा नों दुखुआव दं, नाथाय बाथ्राया बेसो नों मानो दुखु जादों। मा दुखुनि गाहाय जाहोना नों ना नों गावखौनो सानै गावखौ दुखुआव बजबना लादों आरो दुखुआव दुखु जाबाय थादों। बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों मोनबा बाथ्रा बुंनो इच्छा खालामदों आंनि गोसोनिफ्राय। सेथि बाथ्रा, सैथोखौ सैथोयैनो बुं आरो सान। माखासे सुबुंफोर दङ जायफोरा गुबुननि साननाय आरो बुंनायखौ एसेबो खोमा होआ। बियो जे बुङो बेखौनो सैथो साननानै लायो आरो बेखौ सोरबा माबाफोर बुङोब्ला बियो बेखौ गाज्रिसो बुङो बा गाज्रि मोनो। गोसोआव लाखि, हारसिङै माब्लाबाबो सैथो जानो हाया। गावबो बुंनांगौ आरो गुबुनखौबो बुंनो होनांगौ। आरो गासैबो गावनानो जाजोबोब्ला गुबुना बेखौ मूर्ख एबा अख्रा बुंगोन आरो बेबायदियाव नोंहा दुखुआ थाबाय थागोन। नैथि बाथ्रा, गासैखौबो दा फोथाय। नाय, मुगायाथ' रावखौबो फोथायजायि जाबाय। मानोना नाय, मावजिखौ जों न'आव फिसियो, नाथाय नों जानो गोनां बेदर एबा खाजाखौ सिरियै जाखोमायो। नों नाय, सोरखौबा माबाफोर खामानि मावनो थोनोब्ला बियो हाया एबा जागोन जाया गोनो गोथोसो फिन होगोन, मानोना बिहा फोथायनाया खम एबा एसेल'। बिदि सुबुङा गावखौनो फोथाया अब्ला गुबुनखौ माबोरै फोथायनो? बिब्दि जाहोनावनो सुबुंनि गोसोआव दुखुआ थाबाय थायो। थामथि बाथ्रा, गाहाय जाहोन गैयालाबा नंखाय बाथ्रा बुंनाय। माखासे सुबुङाथ' नंखाय बुंनायखौ सर' एबा हुदा खालामनानै लायो आरो बिसोर सानसेयाव 60% नंखाय बाथ्रा बुङो। सैथोआथ' हायोब्ला जों नंखायखौनो बुंनो नाङा। नाथायब्ला नोंहा जेबो राहा गैया आरो नंखाय बुंनायजों नोंहा आरो खोनासंग्राहा मुलाम्फा दङब्लासो नों बुंनो हायो। नाथायब्ला नंखायनि सायाव आरो नंखायनि सायाव आरो नंखाय बुंबाय थाग्राखौ जों नुयो आरो बिदि बुंग्राहा बियो गावनो सिन्ता एबा दुखुखौ बजबो। मानोना बियो साननानै आंनि नंखायखौ सोरबा मिथिबायदां बिब्दियाव दुखुआ बिहा गावनो लाबोना लायो। ब्रैथि बाथ्रा, थि समावनो मावफुङि। जोङो सम बादियै खामानिफोरखौ मावफुङा, सम बारग'लांहोयो। बे बाथ्राखौनो फोरमायनो इच्छा खालामदों। जों गासैखौबो गोरलैयै मावफुंनो हास्थायो आरो बिब्दि साननानै जों सम बोथोर बारलांहोयो। दिनै मावगोन गाबोन मावगोन साननानै जोबथानायाव गोबावदों जों मावफुङो आरो खामानिया मोजाङै जाफुङा। अब्ला जों बुङो सम मोनस्लाबासै। नाथायबा सिगांनि समखौ जों मावफुङैयाव बेबायदि जोङो बुंनो गोनां जायो। बिब्दियाव जोङो दुखु मोननो गोनां जायो। जोबथानायाव बाथ्राया सोंजाया लाबा फोरोंनाय एबा दिन्थिनाय। दिनैनि मुगायाव रावबो रावनिबो फोरोंनायखौ लाया, मानोना गासैखौबो गाव रोंजोबो आरो देरगायो। जोङो गासैखौबो एबा जोङो सोरखौबा आंगो साननानै फोरोङो एबा थिनो,
नाथायबा बियो बिखौ जेबो गोनांथि साना आरो फोरोंग्राखौ गावनिफ्राय बांसिन जाम्बा साननानै लायो। नाथाय जों गावनि फोरोंनाय एबा थिननायखौ लायाब्ला जों मिथियो बियो आंनि फोरोंनायखौ लायासै आरो जों बिनि थाखायसो मोजांनि थाखायसो बुंदोंमोन, आंनि थाखाय नङा, थेवबो लायाखिसै बेखौ मिथियो आरो जों गावसो दुखु मोनो। बिनिखाय सोङा लाफानो साला दाहो एबा फोरोंनो गोनांथि गैया बे मुगायाव आरो दिनैनि मुगायाव। हामबायसै। भिडिअखौ नायनानै गोसोआव एसेब्लाबो जुदि साबजानाय मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव फोरमायदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अल खालामना लादो जे उननि भिडिअआ नोंथांनियाव गोख्रै नुजाथिहैयो। हामबायसै, गोजोन्थों, थेंक इउ।